So guys, नै आङो थालिर मैखुनखौ हाखांनानैबो सुनानै लाबाय। ओमफ्राय नै दाउ बेदरा, ओमफ्राय नै मेजेंगाया। So guys, दिनै जोंहा थालिर मैखुनजों नैबे हाग्रानि थालिर मैखुन, ओमफ्राय नैबे अंगेर होनानै मेजेंगा आरो जों अंगेरबो इजों जोङो दिनै दाउ बेदर संना जागोन आरो। दिनै फुङावनो थांनानै बे हाथाइनिफ्राय लाना फैबाय। मुदुफुल जागासिनो। एखे माइसुन्द्रि, ओमफ्राय नैबे थालिर मैखुन, थास' बैयाव दंबावो मुथानै संगोन दा। ओमफ्राय मेजेंगा मुथानै, बिलाहि फिसा। बेखौ लाना फैबाय। ओमफ्राय नैखौ आं दा जिरगासिनो आरो दाउ बेदरजों जानोसै जि गोथाव। दाख्लैयो मामा संनायखौ मोनजाबोदों आरो जों न'आव थांनायाव। ओंखायनो आंखौ जाफिननोसै गोथाव मोननानै। आंखौ पुरा बासिग्रोना लानोसै दा लोगो मोनबायथ'। So guys, नै आङो थालिर मैखुनखौ हाखांनानैबो सुनानै लाबाय। ओमफ्राय नै दाउ बेदरा, ओमफ्राय नै मेजेंगाया, ओमफ्राय पियाज, ओमफ्राय बानलु, हाइजें, सामब्राम गुफुरल' देदों बेवहाय। दा संनो स्टार्ट खालामसै आङो। नोंथांमोना बिदि ओंख्रि जाफेरदोंना जाफेराखै? जाफेराखैबा संना जाना नायलाय। ओरैबायदि टेस्टि जायो। बेयो लकेल दाउसो आरोना, ब्रयलार नङा। दायो दाउ बेदरखौ हरनोसै। पियासआ खामबाय। दाउआ नै संख्रिल' होनानै दोनदों आरोना आङो। दै गबाय दं गावनिनो। दसेनि उनाव मस्ला मस्लि होनोसै आरो। नै दाख्लै आङो आयु माबा गोसोम जाजोब्बायनो। फ्रिजआव दोननायखै ना मानिखाय गोसोम जाखो मिथिला। दाख्लै आरो गुफुरथारमोन। औवा मेवाइ आरोना। बेखौ आं थास'जों संनो नागिरदों। थास' बिथ'रि ना गोरान बेखौ। मानो एफा गोसोम जाखोयो जेन'बा आयु बिराद गोसोम जाबाय। थास' बिथ'रिया बेखौबो सुना लाबाय आं सायनानै। ओमफ्राय नैबे औवा मेवाइखौ होगोन। ना गोरानाबो इसेनिल' होगोन, मानो होनबा दाउ बेदर दंखायो। आरो ना गोरान बारा होबाथाय बारा गोथाव बायदि मोना आरोना। दिनै एसेल' होगोन आङो। ओमफ्राय नैबे औवा मेवाइखौ फिसा फिसा खालामसै। बेयो आदिफोरनि आरोना। बिदि फिसा फिसा बिजिरनोसै। बिदि फिसा फिसा बिजिरनानै संनोसै आङो। र' दसेनि उनाव संबाय दं बेखौ। दाउखौ एसे माबा खालामग्रोनि। संख्रिखौ होना लाबाय। दा आं हालदै होनोसै। हाइजें बानलु देनायखौ एसे होनोसै। जिरा धनिया एसे होनोसै। जिरा धनिया मस्लाया थैजासे माने मोनजासे एसे एवफ्रामना लाबावनोसै। ओमफ्रायो थालिर मैखुनखौ हरनोसै। थालिर मैखुन आरो अंगेरखौ। दायो नै मस्लाया खामथाबजोब्बायसो माथो। ओरैजाय बेखौ जगार खालामनायावनो बेखौ एसे खामथाबलायलांबायसो। ओमफ्राय दा आङो थालिर मैखुनखौ हरनोसै नै। नोंथांमोनाबो जाफेराखैबा जाना नायदो। ओरैबायदि टेस्टि जाखायो। थालिर मैखुना खिन्थु हाग्रानिसो जानांगोन आरो ना, हाजोनि ना हाग्रानि होनगोन, होमबासो गोथाव जागोन। नङाबाथाय बे न'नि थालिरा अबेबा आथियाबो माबायो, मा होनो, गोखा जायो।
गोखा जाबाथाय गोथाव जाया ओंखायनो एबार दुंबाय थावा थास' बिथुरि ओमफ्राय नै ना गोरानखौबो थुख्रानि खालामना लादों एकदम लकेल आरोना ओजोंहाय न'निफ्राय बायना हरदों आंनो ओमफ्राय नै औवा मेवाइखौ फिसा फिसा खालामबाय आङो ओमफ्राय एबारसो जानायगोन आं औवा मेवाइजों बेखौ हरनोसै संख्रि एसे हालदै एसे होना लाखानोसै संख्रि हालदै दायो आङो बेखौ हरनोसै मस्ला मस्लिखौ जिरा धनिया औवा मेवाइखौबो हरखानोसै आङो डाइरेक्ट ना गोरानखौ गोदौबाय थाबा होनसै आरोना दसेनि उनाव दै होनोसै दै होनोसै दा चिकन औवा मेवाइखौसो बांसिन नुबाय ना गोरानखौबो खानसै डाइरेक्ट जब्बनो गगा मोननानै एकदम माथोफ्रा बोरैबा जाजोब्बाय जाबाय आराम गोदौबाय थाथोंसै स' गाइस नै आङो अनियनखौबो होनोसै ओरैबायदि सुफ्रि फ्रि दं नै बिलाइफ्रावबो हाबजाजोब्बाय आं आखायाव दानि हाफ्लेनायाव जि खस्थ'खा हाफ्लेनो ओमफ्राय दा हरनोसै बेखौ होबाथाय दुन्दिया खामानियावनो गैखाला आरो जि गोथाव मोनामनाय मोनो आङो सोरबा एकदम मोनामजानो हाथ्रा आरोना बे बुस्थुखौ आंथ' बिराद गोथाव मोनो आरो मोनामनायाबो गोथाव जानोबो गोथाव मोनो दा दसेनि उनाव मा होनो थावसो होनांबाय दै होगोन आरोना मैखुननि दैयानो दाबो रानाखै मैखुनासो गेब्लेजोबलाय लांबाय दसे दोनथ'नोसै बारा होआ एसेल' बिराद गोबाव एवफ्रामनाय जाखाबाय नालाय स' गाइस नै जोंना मोननो जाहांबाय ओमफ्राय दा गलमरिस एसे होना होनि
मोनहांहांआवसो होनांगौ आरोना गुलमरिसखौ होमबा गोथावसिन जायो आरो जेबो मस्ला मस्लि अयन' बेलेग जेबो होनाङा गरम मस्ला माबा माबि जेबो होथारनाङा आरोना जिरा हाइजें सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय माबा धनिया ओमफ्राय गुलमरिसल' होदों आङो जेबो गैया एकदम मस्ला मस्लि खमथार आरोना बेयो जिरा आरो माबाया धनिया माने दुन्दियाया बियो अपसनेलसो आरो होआबाबो जेबो नङा बेयो होआबाबो थावखायो मानोना होमबा नैबे अंगेर दंखायो अयथासार गोथाव नुखाबाय नै संख्रि नांदोंना नाङाखै साखिनि र' संख्रिया एसे होबावनि नाङाखै एसेनि बानलु जाबाय गाइस खांनोसै बारा गोरानथार खालामला दा बेवहाय ओंखाम जाननानै जाबाय खांबाय दायो ओंखामाथ' दसेनो मोनगोन नैबेबो मोनबायानो आरो एसे माबाबावगोन आं मा होनो आरो एसे लाथा जाहोबावगोन जि गोथाव नुखाबाय नैबेखौबो आयौ सयथिबो दिनैनि ओंख्रिया आंना ओरैबायदि गोथाव मोनबाय नै खांबाय आं बेखौबो ओंखामबो मोनबाय बेबो मोनबाय बेबो मोनबाय बे दै गोदौनांसिगौ होमबानो जाबाय नै थास' बिथुरि औवा मेवाइ ना गोरानखौबो आं साखिनो लाबाय एसे साखिनोसै मिस्टारा दुगैदों मिस्टारा दुगैखांबानो जानोसै आयौ मस्त गोथाव जादों अयथासार गोथाव मेवाइखौनो बिराद गोथाव मोनखादों कम्बिनेसना ओरैबायदि मिलायखादों मेवाइ ना गोरान थास' बिथुरि नै ना गोराना आं थुख्रा थुख्रा हास'ना होदोंसो मोनसे अयथासार टेस्टि नोंथांमोनाबो जाफेरबायाखैबा जानानै दाउजों माबाखौबो बेखौबो अयथासार गोथाव स' गाइस नै जानो थाखाय खुरनो नागिरबाय नै ओंख्रिया मा होनो अंगेर थालिर मैखुन दाउ बेदरा बेनि उनाव नै थास' बिथुरि ओमफ्रायो मामोनलाय औवा मेवाइ ना गोराना मोनबाय जोंना दिनै बेल' आरोना ओंख्रिया जानोसै गोथावनो आं बेखौल' बुंगोन जे नोंथांमोनाबो बिदि ओंख्रि जाफेराखैबा जानानै ओरैबायदि टेस्टिखा खेबसे जाबाथाय माने बार बार संनानै जानो लुगैगोन आरोना बिदिब्ला दा जों जागोननोसै